Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि लावदुमनि भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। ओमफ्राय दिनैथ' मानसिफ्रा बिराद बावखुंग्रियाव थांदों। जाम्बा गोजा बिसोरो जाम्बा गोजा। जाम्बायासो बावखुंग्रियाव थाङो। जों नै दा बेलेग जायगायाव थांसिगोन जों बावखुंग्रियाव थाङा। जों दा ओरैजाय एसे बेलेगाव थांगोन आरोखि ना जायगाखौ खिथाथ'ला। दा मोनहैबा मिथिसिगोन। खिन्थु जाय बावखुंग्रियाव थांदों बे जाम्बा गोजाखा आरोखि ना जाम्बा। फाइनालि गाइस जों डेस्टिनेसनाव सफैबाय नै नायदो नोंथांमोना माबायदि जोंखौ थांनो होआ नै सिख्लाफ्रा ओरैबायदि सिख्लाफोर गोजा थांलाय फैलाय ओरै सिख्लाफोर सानजा सा खोला सोनाब गासिबो सिख्लाफोर गोजा आरोखि ना ओरैबायदि जायगायाव दंफैयो जों दिनै गारिखौ लाबोनानै फासिबाय एकदम मानसिखौ दा बुंसै नै एकदमबारे ड्रोन शटफोर दंबा बरिया जागौमोन। यो गाइस फाइनली हम पहुंच चुके हैं डेस्टिनेशन पे। अभी हम जा रहा है कार में धीरे जा रहा है हम वहाँ पर जाते हैं और हम कुछ देखते हैं बागरा Let's go. Welcome to Baukungri. Welcome to Baukungri. Ayah, mana जों बावखुंग्रियाव मोनफैबाय बोरै जाखो जायगायालाय बावखुंग्रियाव फैयाखैमोन जोङो बावखुंग्रियाव मोनफैबाय नै जाम्बायाव गोलैबाय जों जाम्बायाव एकदम दुनियानि जाम्बा बावखुंग्रियाव फैनाय मानि दुनियानि जाम्बा आरोखि ना होद बिराद जाम्बालै जायगायाव फैयो बिदियावखि जाम्बा मानसिफ्रा फैयो बावखुंग्रियाव होद बोरै लाबोखो जोंखौ मिथिला Tadi Baukungri Purwo 2023 मानसिफ्रा एम्फौसै आरो जेनेबा एम्फौ लाथा नालाय एम्फौ लाथा असाइस दंखायोलै मानसिफ्रा बिदाबो साइज गैया फैगारदों ड्रेसफ्राबो नायजाथारा असाइस नों जाम्बा नङा होमबा जाम्बा जों गामिनि हारसिं खुंनायासो देरसिन जाम्बायासो बेयाव फैयो मिथिबाय नङा जों दा गासिबो जाम्बा गोजा आरो मानसिफोरखौ नाय दुनियानि असाइस बेयाव नै मिथिबाय जायगायाव 1 लाख मानसिफोर खुंनायनि फांसना बिदि जों गामिनि हारसिं खुंनायासो देरसिन ओंखायनो होमबा बेयाव फैनाय मानि जाम्बा जों जाम्बा जाबाय दा जों दा जाम्बा जाबाय जों दा जाम्बा साइज दंना गैया नों सिख्लाफोरनि मोखांनो बुंखांबाय जों साइज गैया होननानै मा मावनो होमबा साइज गैयै मानसिफोरसो फैखायो दा बेहाय बेखौनोथ' असाइस मानसिफोर सिख्लाफोरनि मोखांनो बुंबाय जों साइज गैया होननानै मा बुंबावनो होमबा मा होनबावनो एकदम असाइस दुनियानि असाइस सिख्लाफोर फैयो बेयाव ओरैनोल' गोथार जुलि होनो खालाय जुलिसो जाजोबो you're right आयौ असाइसआनो असाइस नै असाइस नानि मोनालाय बेबो असाइस नै मासे असाइस ओइ नालाय ओइ नालाय मासे असाइस बायबाय गाबबाय नै असाइस होनजानानै गाबबाय साइज गैयासो फैथारलै बिजाबो आंखौ बेबायदि बुंबाय मानसि नंलालै नोङो सोरबा जि असाइस साइज गैयासो फैथारलै मासे असाइस दुनियानि असाइस नै सानैजों सोर साबसिन नायलाय थुदो बेजों आंजों सोर साबसिन आंसो साबसिन दे साथामजों सोर साबसिन देलाय साथामजों आं साबसिन बाग्रा होनाव मा टेनसन लादों आं साबसिन 100 होलां 100 aja banget tinggal luatin plastik banget tinggal nih असाइस मानसिफोरा गलाबखौ जानो फैलाय बेखौ जायो नामा दा जागोन फै दा जागोन लांफानांगौ दा साइज मानो लांफाया बिदिखौ जायो नामा मेंबाय मानसिफ्रा साबैसे जागोन बेयाव 100 जनसो जागोनदांलै मानसिफ्रा 100-150 जनसो जानो हागौ आयै गासिबो बेबायदि गाखोनांगौ जाहैबाय हाजोखौ आं होनदोंमोन बावखुंग्रियाव फैया ओमफ्राय फैथारनांबाय आयै सेस एम्फौ लाथा गोजा सेस एम्फौ लाथा आयै हाला एम्फौ लाथासो जाबाय मोजां मोनो नै जोंना नानि मोना हालानो गाखोनो अन्थाव बाथाव मोनलायलांबाय आं नानि मोना हालानो नानिया हाला What happened, Sabri boy? I'm a Sabri boy in squad. I'm feeling like Baukungri. It is sliding upar. Flying to upar. And then Nishe to upar going to Ayuya.
Two step. Oh, two step. Two step. Apa tuh sih oleh? Are you love me? Do you love me? Yeah. I love you, baby. Are you married me? Married me? Okay. Chơi. Cứ làm gì vậy? Nani mau chụp nè nâng. Yeah, hot. Cứ làm gì vậy nama? Yeah. Nani. Ôi Aza nào lại? Thấy Aza nào thật à? 不要看了，他说应该我会领的。那就是。 मैया बावखुंग्रियाव थांबाय थांनानै ज' भिडिअ खालामलाबायबाय इन्टारेस्टनो खालामनो होनबाय ओमफ्रायो एकदम खर' सानानै गैया ओरैनो लस भिडिअ खालामनो थांनाया एकदम लस आरोखि भिडिअखौनो खालामनायासै इन्टारेस्ट खालामनो सानलायदोंमोन एकदम बेकार जा खर' साबाय